हेल' लोगोफोर, नै जोंना दिनै मैदेर फैदोंलाय एसे गोबाव जाबायमोन फैयैया। बै न'आव दहाय सासे सेंग्रा गथ'आ बे मैदेरखौ भिडिअ खालामबाय थादोंमोन। बेखौनो एसे नुहुरदों जागोन बियो। बेखौनो खेल खालामनानै बेखौ माबायदि खोनासंगासिनो नायनाय। गथ'आ थाखुमानानै थाबाय बेयावनो। दरखौ खेवनानै नाहरबावबायसो हनै दरखौ बोदलानानै। नाथाय न' सिङाव गैया, बियो साइडआवसो थाखुमादों मालाय। दाखालिबो जों थानाय खाथियाव सातगावआव बासन्ति बाजार जायो नालाय मंगलबाराव, बे बाजारावनो मैदेरा हाबफैदों। बे बाजाराव हाबनानै मा मा खालामलाङा मैदेरा, बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। उते बाजार खत्म कर दी।